Halo guys, nonton kediniबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। दा जोङो फैदों नै नुदोंना दुरान काप नायनो फैदों। बेयानो आरो साय माबाखौ स्टेडियामखौ थांबाय दं। फैनानै माबायदि मोनो कमेन्ट खालाम, लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। थ' नायलांबाय थादो। नोंथांमोना बे चेनेलाव नांथाबबाय था। थारैनो मोनफैबाय जों दायो स्टेडियामनि बाइक कार पार्किंआव। फुरा बजायखालै आयै माबायदि बाइक नायनो कार नायनो बास दङ। मोनफैजोब्बाय फाग्लामाया। माखौ हेलमेट खावना लांफैगोनलै मेस गोमानांगौबा। पेराग्लाइडिं ini ya pinggir baru. Uish. Bakal kita mah kayak paragliding. Oh my god. Indian Army. Indian Army. Dari
Buंbayaनो बारा मोजां खेबदो बेखौ नायसाबलाबायना थांसै खेलाबो नुलाबा टिकेटखौ फानाबा अखा हांबायलै हांबाय ओं आंनो एसे थाइफैदों दा आंनाव नै थांनायनि बायदि थांनाय बायदि जागोन होबायानो नै ओइ बिरहांबायानो वाव नुजो जाबजो जि मोजां नुदोंलै हेलिकप्टार बिरनायखौ लागाव बिरां जाबाय ने बिरबाय नुनो मोनबाय नोंथांमोना नै माबायदि बिरो सिदा खालामसिगोन एबार वाव बेलुन पेराशुट हा गिदिर जाबायलै बिरदोलै नायनो लुबैथारबाय बिरदो आंनिया साबसक्राइबारफोरा नायनो लुबैबाय पुरा खाथियाव नायबाय दिनै नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनदों नै कमेन्ट खालामदो सोर नुफैदोंमोन सोर नुफेराखैमोन खाथियावनो गोजौआवनो बिरदों हनै दुरान कापनि माबायाव खाबथाजोबखादों नै Ya bukilah hidan dia. Kanawa.
लामा थांगासिनो दं ना मा बानलु गोजान गारिनिलाय बेखौ गोग्लैनायनि खामानि गैया बेखौथ' सुबावनाङासो बिदि नारनायखौ बोलो गैया खेला गेलेग्रा नङासो नारनायालाय मा फाउल जायो साइडजों लाया पास खालामा एसे बुस्थुआ गैया दानि गथ'फ्रा एसे बल दानो 28 मिनिटल'सै टाइमखौ नायनानै गेलेयाखैसो बलखौ नायनानैसो गेलेयो दा टाइमखौ एसे साननांगौ आरोसो Stadiumnya gol jangan ada nih. Iya gitu kan deh. Kondinya seperti deh. Naik nomor kan ya? Hah? Foreigner sudah?
난지네 몰라. 오로 방금 마길이 보는 거. मा गेलेबावनांगौ जाखो बेफोरबायदियाव सान्स नायनांगौ बेनो दुरान थाफैग्रानो बोरैबासो खालामनांसिगौ जेनबाय थायोबा लेवरा गामि दरसेनो सासे सासेनियाव गाखोनानै होनांगौ डिस्ट्रिबिउसननिफ्राय जायो बे साइ क्लाबावलाय मोजां मोजां प्लेयार गैयामोन नाया माखासे दं Guna halal sih. Posisinya musuh. Oh. Kan time yang ada dulu ada tim ini boleh kali nalai. Tim dulu. Aku jual aja karena. Hah? Itu kan enggak ada. 일하는 걸로 싫어. 오늘 9반 아니고 9반 잡아.
Siap. Ang suisnya kau orang mulai kok. Amat siap. Ang nan pandai lagi kok. Siap. Aku ni kau orang mulai kok. Siap. Ayo, kita bawa pun lah. Bodolena jenleba dini. Clear makan kaman ya. Ya menang. Ya, kok ya Bodolena. Sana bolgun, speedan gaya. Speedan gaya. Pas speed dong boy. Serna bolgun sih kelai. Ini blog aja, orang sebelah sih. Meter jauh, kita coba besar nanti. Bestungan. Saat gaya kila kena ga, sini masih berapa kau ni? Ya, kau gaya. Isi sanse bodoh nodista. Coba apa kau isyarat? Ni kalau dong, kamani ya gua coba lang dah. Ini juga jeng bahaya berasa na orang gila. Goalkeeper ni kita nak losu orang aku. Ini juga jeng bahaya berasa. Gate number 1. Sebenarnya gate number 2 zaman. Ini apa gate number 2. Saat gaya kila kan jine kasih ni. Bodolena diraga ba. Ngapa kamani ya? 9 number screen ya, kamani ya. Dosino mah armar pizza sih. Kita bertemu sekarang ni. Ayo, lada kaya.
बिरखा सारा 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 आरो सारा